हाबाफारि लादों। थाफानांगौ एसे। दिनैहाय जोंहा फैगौ जेनाखि 2025आवहाय काउन्सिल इलेक्सन जानो गोनांनि थाखाय जोङो बिजेपि दोलोनि जानानै मोनसे बराय मेल लादों। दा दिनैहाय जाय बिथांमोना नुजाफैनो हादों, जोंहा जोंनिनो मानगोनां महिला, बिसोरो दिनैनिफ्राय जोंनि बिजेपि दोलोआवहाय साफा साफा बिजेपिनि खर्मि जाबाय। आচ্ছা, नोंथाङा बारग' सासे एमसिएलए हिसाबैहाय दा नोंथाङा बिजेपि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि जाना दं, माबायदि थासारिया दा बिजेपिनिया? दतमा समस्ति हिसाबै जोंहा गोबां बुंनांगौ बाथ्रा दं। दा बेवहाय दा जोंनि दतमा समस्तिया मोनसे प्रेस्टिजियास समस्ति हिसाबै दा दिनैहाय जोङो 2005निफ्रायनो जोङो दिनै फैयै फैयै 2025आवहाय सौफैबाय। दा बे बेलायावहाय जोङो दतमा समस्तिनि बा आङो सिगाङावहाय 2010आवहाय आङो एमसिएलए जानानै थांदोंमोन रायजोफोरनि अननायावहाय। दा बिथांमोनहा आंखौहाय मोजां मोननानै भट होनायावहाय आङो 2010आवहाय एमसिएलए महरैहाय गसंनो जायगा मोनदोंमोन। दा आंहा नैबेखौल' बुंनांगौ दं, दा दिनैहाय जोंनि दतमा समस्तिया मोनसे प्रेस्टिजियास समस्ति हिसाबै जोङो 2000निफ्राय फैयै फैयै दा जोंहा जोंनि दतमा समस्तियावहाय जोङो मोनसे माने मोजां बिबानाव मोननाय जायाखै। मानो होनोबा जोंहा जोंनि मानगोनां दखेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथाङा 2005आव जेनाखि इन्टारिमावहाय बिथांनो एम महरै होदोंमोन, खिन्थु जेब्लानाखि सिस्टेमावहाय इलेक्सन गेलेफैयो बेवहाय बिथांनो एमसिएलए महरैसो होबाय, बिथांनो एम होआखिसै। दा दिनैहाय प्रेस्टिजियास समस्ति हिसाबै जोंहा जोंनि गोबां लिडारफ्रा गोबां माने बक्तब्य लाखियो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय, बिथांमोनहा गोबां बिबुंथि लाखिलाङो। दा दिनैहाय प्रेस्टिजियास समस्ति हिसाबै बा जोङो स्टार्टिं अबस्थानिफ्राय जोङो फैनाय हिसाबै जों दिनैनिल' लिडार नङा, जों स्टार्टिं अबस्थानिफ्रायनो जोङो गोबां खामानि मावबोदों। दा बे बेलायावहाय प्रेस्टिजियास समस्ति हिसाबैहाय जोंनावहाय दिनैसिम जोंनि दतमा समस्तियावहाय जोङो एम मोनबोफेरनाय जायाखै, खालि एमसिएलए महरैल' मोनदों। खिन्थु दिनैहाय एमसिएलए महरैहाय होबाय थानायाव बे अननाय जादों। दा बे बेलायावहाय जोंहा जोंनि दतमा समस्तिखौहाय जोङो जौगाखां होनो हायाखै। दिनै 2005निफ्रायनो जोङो गोबां गामियावहाय हाबो बा केम्पिं खालायबोदोंमोन। दा दिनैहाय एखे अबस्थायावनो दङ। दा दिनैहाय जोङो जोंनि दतमा समस्तियावहाय मोनसेबो जोङो राजुहुवा अनुस्थान नुनाय जायाखै। दा दिनैहाय जोङो सोरबा लिडारखौहाय बुंनो थाङाखै बा जोङो जेबो बुङा, खिन्थु दिनैहाय समस्तिया प्रेस्टिजियास समस्ति हिसाबैहाय जोंहा जोंनि दतमा समस्तिखौहाय फार्स्ट प्रेफारेन्स लानांगौमोन, जोंहा एम हिसाबैहाय मोननांगौआवहाय। दा दिनै जोङो 2025सिमावहाय जोङो दा सिन्था खालायदों जोंनो सासे राफोद बिजाथि नांगौ होननानै। दा आङो सोरखौबा जोङो बुंनो थाङाखै। जोंहा 2025आवहाय जोंहा सेन्ट्रेल लेभेलावबो बिजेपि बा आसामावबो बिजेपि, दा दिनैहाय बिजेपियानो सरखार दाखागोनब्ला दा दिनैहाय जोङो बिजेपियावनो साफा साफा बिजेपिनि खर्मि जाबाय। आरो जोंहा फैगौ 2025आवहाय जानो गोनां जेनाखि काउन्सिल इलेक्सनावहाय जोंहा बिजेपिनिफ्राय बिजाथि महरै गसंगोन मन'रन्जन ब्रह्म बिथाङा जेरैखि जाया देरहानायनि लामायाव दं। दा बिथांखौ देरहाहोनोनो जोङो रायजो राजाफोरनावहाय जोङो हाबगासिनो दं, बुंगासिनो दं। दा दिनैहाय जों समस्ति हिसाबै जोंहा गोबां बुंनांगौ दङ आरो बुंबावगोन जोङो। दा बे बेलायावहाय दिनैहाय जोङो राफोद बिजाथि मोननायावहाय जोंहा जोंनि सानसुमै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनहा दिनैहाय बिजेपि दोलोआवनो माने जयनिं लागासिनो दं। दा दिनैहाय जोङो खमावबाबो जोङो 18,000सो जोङो मेम्बारशिप ड्राइभ खालायबाय। दा दिनैहाय फैगौ 2025आवहाय जोंहा जोंनि मन'रन्जन ब्रह्म बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय केन्डिडेट जानानै गेलेनायाव बिथांनि देरहासार जानाया रोखा। आङो बेखौनो खुलुमनानै।